Hello होनदो बाबु Hello खुलुमबाय होनदो खुलुमबाय होननाय खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ'आव बरायनाय थाबाय ओमफ्राय जोङो नै दिनै सरस्वती पुजा ना ओमफ्राय जोंनि बे लाइनावनो जोबथायनायाव ससेयावनो बाबुखौबो आङो न'आव गाननायखौनो लाना फैदों आंबो ओरैनो गस्लाल' गानस्लायना फैदों ओमफ्राय गथ'निया बारा गाज्रिद्रायबो नङा नालाय आङो न'आव गाननायखौनो लाना फैदों ओइहाय फुजा खालामो आरोना मोनसे दा एसे अखाया गैला नालाय बारा नायनि होननानै ओंखारबोदों जोङो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ससेयावनो अखा हानानै लामायानो गाज्रि गोजा नै जि गाज्रि जाखायो जोंनि लाइनआ ससेयावनो बै मानसि ओंखारफैनाय नुहुरदों ससेयावनो मेंबाय बाबुखौ आं बामदों थाबायजानाय नङाना लामा गाज्रि ओंखायनो मोनफैबाय नैबे बेरा सेरजोंसो थाबायबोबाय आङो ओइजों लामाया ओरैबायदि गाज्रि जादों फोथारसोखा नालाय बेयो बारस'यो मानसिफोरा ओमफ्राय बिराद गाज्रि जादों जायगाया आंथ' बाबुखौ ओंखारनोनो होआसै जायगा बामनासो लाबाय थाथ'बाय बिराद गाज्रि लामाया गगा मोनलायबाय आंहा ओमफ्राय नै बेस्रा गैया ओरैनो फिसा बिराद गिदिर बानायखाया बानायनाया थेवबो एसे मोजाङै साजायोमोन आरोना आरामनो ओमफ्राय दा एबार दिननि थाखायनो इदि खालामबाय खोमा ओमफ्राय गाबोननो खेला होगोन खोमा खेला होयो बिराद गानसो दामबाय थादोंमोन नालाय आं बेयाव ओंखायनो उनावसो भइस अभार होना होदों आरोना ओमफ्राय जोंबो गोबाव थाला ओरैनो ओरै नैबे फारसे बै दखान सेरजों जों थाबायबोबाय गिदिंबोबाय आरोना ओरै थाबायलांनोसै बैथिं गिदिंनानै थांसैलाय नैथिं हाग्रा मारिबाजों बे एकदम नैबेथ' फुट बांला बायदि जाबाय बे बिल्डिङाव दा मानसि थाला आरोना गैला ओरैनो गोदोसोना थाबाय फाहामनायबो नंला नामा मिथिया बेबायदि बिल्डिङाव मानसियानो थाला आरो दा बे साइडथिं दङ ओमफ्राय नै बाबुखौ ससेयाव हगारदोंमोन आङो ओमफ्राय उनाव बामफिनना लाबाय आङो लामायानो एकदम मोजां नंथारा गावजों गेलेग्रा बिब'मोननियाव हाबफैबायनो बिथिं फैबाथाय हाबाबानो थांखाया आरो बियो जाबोयो होनलाय नामा गोसा गाज्रि बाबान लासै होनबा होनफायोसो बेहा गोसा होन खरा होन बाबान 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 आयु बाबान मा नामदों मायबा सावदों नोङो दिनै ओंख्रिया नै थालिर मैखुन बे मा थालिरनि मोनबा ओमफ्राय जि गिदिर गोलावमोन आरोना ओमफ्राय नै माबायाबो जि गिदिर आंथ' न'आवबो मोनजाफेराखैमोन न'आव बारा जायामोन जोंहा बेयावसो मोनजाफैफेरदों आं थालिर मैखुनखौ अबेबा ओंख्रिफोरखौ बेयावसो फार्स्ट टाइम जाफेरनाय जाफैदों आङो मोजां नुदोंलै नायनायाव बेखौ एवनोसै ओमफ्राय आरो नैबे बिनबो न'निनो बाबा दुगैबाय दिनैसो ना जि गोबावनि उनाव ना दिनैसो सान्दुं दुंदों ना बाबु बाबु दुगैबाय नोङो गोबावनि उनाव दिनैसो अखा हाबाय थादोंमोन ना बाबु ना खानिया बाबुना गोलाव जाबाय सिननायसिगोन खानिया जाथिथि खानिया बाबुना नाया गारियानो बायजोब्बाय माथो बाबु नोंनि गारिया गारियानो गब्लंजोब्बाय बाबुनिया गारिया बाबु
बा गथ'आ आं गानबाय बेहासो गानला लाबाय नेसेन माबाखौ जि गुसुथार मोननानै दामानि आं न' सिङाव गानबाय थादोंमोन उल्थासो गानदोंमोन उल्थासो जादों माबा सेन्देला माबा उल्थासो जादों गगा मोनना गाराङानो माबालायलायबाय आंनिया जिनो खर' साबाय थानायाबो सरस्वती पुजानिया मैयानिया दिनैबो दामगासिनो खेला एरि होगौमोन खोमा ओमफ्राय दा मोनानानैसो जायो ओमफ्राय मा आं सोनो रोङालै बाबु बेखौ सोनो रोङा आङो दा सोगोन दे र' हे रा थांनो ना थांला नंदों गुसुखायबो बादों एथ' गोबाव अखा हाबाय थानानै दिनैसो सान्दुं एसे दुंदों ओमफ्राय नायनोसै मा जायो थांनाय जागोन ना जाला आं नोंथांमोनजों शेयार खालामनाय जागोन ना जाला मिथिला नालाय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय